Exercise 3.1 question number 2 जों दिनै सल्व खालामगोन जोङो सिगांनि भिडिअ question number 1 खौ सल्व खालामखांबाय आरो नुवाखैबा बे भिडिअनि डिसक्रिपशननि गाहायाव लिंक होनाय दंखायो बेवहाय थांनानै नायहैनो हागोन जों दिनै question number 2 जों स्टार्ट खालामनि सो question number 2 आव दङ जोंहा questionसआव मोनसे क्रिकेट हानजानि कोचआ 3900 राङाव 3900 राङाव गंथाम बेट आरो थरद बल बायबाय बा गंबेसे बेट बायदों बेखौ नोजोर हो गंथाम बेट आरो बला बेसेबां 6टा उनाव बियो 1300 रांजों बेनिफ्राय बेसे रांजोंनो 1300 रांजों ओके 1300 रांजों एखे रोखोमनि गंसे बेट आरोबाव थरथाम बल बायो बे थासारिखौ रोदा सानखान्थि आरो फुंसुआरियै फोरमाय So, English होनाय दङ The coach of a cricket team buys 3 bats and 6 balls for ₹3,900. Later, she buys another bat and 3 more balls of the same kind for ₹1,300. Represent this situation algebraically and geometrically. So, बेखौ बुजिनो थाखाय नैबे सावगारिखौ नोजोर खालाम बे डायग्रामखौ बे क्वेश्चन्सखौ बुजिगोन होनबानो सासे क्रिकेट फोरोंग्रा क्रिकेट हानजानि कोचआनो बेनाव बेसेबां फैसा दङ बेखौ होनाय जायाखै नाथाय बेसे थांदों गंथाम बेट बायनायाव आरो 6टा बल बायनायाव बेहा बेसेबां खरसा जादोंनो 3900 रां खरसा जादों बे बाथ्राखौ बुंदों गंथाम बेट आरो बला 6टा गासै बेसे खरसा जादों 3900 खरसा जादों आरोबाव बेबायदि एखे रोखोमनि गंसे बेट बायदेरबाय आरो एखे रोखोमनि बल थरथाम बायदेरबाय बेवहाय बेसेबां खरसा जालायखो 1300 जादों माने 3900 जों बियो बे गंथाम बेट आरो 6टा बल बायदों आरो 1300 जों गंसे बेबायदिनो बेट आरो थरथाम बेबायदिनो एखे बल बायदों बे खोथाखौ होनना बुंदों दा जोंखौ सोंदों बेखौ जोङो मा खालामनांगौनो बे थासारिखौ रोदा सानखान्थि आरो फुंसुआरि महराव फोरमायनांगौ होमबा जों बोरै फोरमायगोन दा नोजोर खालामनो गोनां बाथ्राया बेवहाय बेनो 3900 रांजों दि बियो बे बेटखौ बायदों बा 1300 रांजों दि बे बेट आरो बे बलखौ बायदों नाथाय गंसे बेटआव बेसेबां बेसेना बेखौ होनाय गैया द प्राइस अफ वान बेट इज नट गिभेन बिनि गंसे बेटनि बेसेना बेसेबां बे थोबसे बलनि बेसेना बेसेबां बेखौ होनाय गैया दा जोङो थोबसे बलनि बेसेनखौ मिथिया गंसे बेटनि बेसेनखौबो जों मिथिया प्राइसखौ मिथिया ओंखायनो जोङो मा खालामसिगोन बिनि बेसेनखौ जोङो बे गंसे बेटनि प्राइसखौ गंसे बेटआ बेसेबां गोलैनाय थोबसे बोला बायनायाव बेसेबां गोग्लैनाय बेखौ जोङो हमनानै लानि होमब्लासो जोङो बेखौ मा खालामनो हागोन एलजेब्रिकेलि आरो जिअमेट्रिकेलि जों बेखौ बानायनो हागोन बेबायदि केसाव जों मा खालामगोन बिनि प्राइसखौ हमना लानि गंसेयाव x होननानै हमना लाबाय जों गंसे बेटआव x होननानै लाबाय आरो गंसे थरसे बलाव जों मा होननानै हमना लाबाय y गंसे बेटनि बेसेनखौ प्राइस अफ वान बेट इज x मानो होनबा बे एखे रोखोमनि बेटखौनो बायदों होमबा गंथाम बेटखौ बायोब्ला बेसेबां खरसा जागोन x मोनथाम बेसे खरसा जागोन 3x प्लास बावहाय थोबबैसे बल बायदों बियो 6टा बल बायदों 1 2 3 4 5 6 6टा बल बायदों होमबा 6टा बल बायनायाव बेसे खरसा जागोन 6y खरसा जागोन मानो 6y खरसा जागोन मिथिखाबाय गंसे थरसे बलनि बेसेना द प्राइस अफ ए बल इज व्हाट y होमबा 6टा बलनि बेसेना बेसे जागोन 6y जागोन होमबा बेसे खरसा जागोन 3900 बेखौ जोङो मा खालामनांगौ दिन्थिनांगौ मा होनना बुंदोंमोन ना बे सानखान्थिखौ रोदा सानखान्थिजों दिन्थिदों माने एलजेब्रिकेलि दिन्थिनो थिनदों होमबा जों बेबायदि मोनहैनांगौ थारमाने होमब्ला गंसे बेटनि बेसेनखौ जों बेसे हमदों x मानो होनबा एखे रोखोमनि बेटआ बेवहाय थरथाम बलाबो एखे रोखोमनिनो होमबा थरथाम बलनि बेसेना बेसे जागोन 3y जागोन होमबा बेसे जागोन 1300 स' जोंहा बे मोननैयानो दिन्थिनो गोनां मा रोदा सानखान्थि बा एलजेब्रिकेलि दिन्थिनो गोनाङा जोंहा बे मोननैयानो स' बोरै बानायगोन बिनि थाखाय जोङो क्वेश्चन्सखौ मोजाङै बुजिखांनायनि उनावहाय जोङो दायो बेखौ सल्व खालामसै स' मा खालामगोन जोङो
बेखौ सल्व खालामनायनि सिगां जों माखौ हमना लाग्रोनांगोन हमबाय गंसे बेडनि बेसेना जों मा लिरगोन प्राइस अफ वन बेड इज गंसे बेडनि बेसेनखौ जों मा हमसै एक्स रां मा हमसै एक्स रुपिस होननानै हमना लाबाय जों माने गंसे बेडआव एक्स लादों जों मिथिया आरो थरसे बलनि बेसेना जों जायखौ मिथिया बेखौ जेब्लाबो मा खालामना लानांगौ हमनानै लानांगौ थरसे बेलनि बेसेना बेसेबां वाइ रां माने वाइ रुपिस प्राइस अफ वन बल इज जोङो मिथिया गंसे बेडनि बेसेना बेसेबां थरसे बलनि बेसेना बेसेबां जोंनो बेखौ मिथिथारनांगोन होमब्लासो जों बेखौ रोदा सानखान्थिजों फोरमायनो हागोन मानो होनबा नों जुदि गंसे बेडनि बेसेनखौनो मिथिया आरो गंथाम बेड बायदों होमबा गंथाम बेड बायनायाव नोंहा बेसे खरसा जादों बेखौल' मिथियोब्ला नों गंथाम बेड बायनायाव गासै बेसे खरसा गंसेयाव बेसेबां खरसा जादों बेखौ मिथियाब्ला नोंहा मा खालामनो हानाय नङा बेखौ रोदा सानखान्थिजों माने एलजेब्रिकेलि फोरमायनो गोब्राब जागोन ओंखायनो जों गिबियावनो माखौ मिथिनांगोन गंसे बेडनि बेसेन आरो थरसे बलनि बेसेनखौ जों मिथिनांगोन अब्लासो जोङो नैबेखौ जोङो मा खालामनो हागोन बेबायदि दिन्थिनो हागोन स' एकर्डिं टु कुवेसन्स जायखौ जों मा होनना बुङो सोंलु बायदिब्ला बर'आव सोंलु बायदिब्ला गुसुङै लिरबाय सोंलु बायदिब्ला मा होनना बुंदों फार्स्टआव गंबेसे बेड बायदों गंथाम बेड बायनायाव गंसेयाव एक्स करे बेसे खरसा जाखो 3x खरसा जाबाय प्लास जमा आरो 6था बल बायनायाव फार्स्टआव 6था बल बायदों बियो थोबसेयाव जोङो थरसे बलाव बेसे गोलैयो होननानै हमना लाबाय वाइ होमबा 6था बलाव बेसे खरसा जागोन 6y गासै बेसे खरसा जादोंनो 3900 खरसा जादों बेनो जाबाय जोंहा मा गिबि दिन्थिनो गोनां मा रोदा सानखान्थि माने एलजेब्रिकेलि दिन्थिनो गोनां गिबि बेनो आरो सेकेन्डआव सोर नैबे x plus 3y equal to 1300 बे जाबाय सेकेन्ड केस बे नैथि कन्डिशन बियो नैथि कन्डिशनाव मा होदोंमोन गंसे बेड बायनायाव बेसे खरसा जादों जों हमना लाबाय x होमबा गंसेल' बायनायावथ' जोंहा x थांखासिगोन होमबा थरथाम बल बायनायाव बेसे खरसा जागोन थरसे बलाव जुदि y खरे हमोब्ला होमबा बेसेबां खरसा जागोन 3y equal to 1300 गासै बेसे खरसा जादों बिसोर मोननैजों जमायै 1300 खरसा जादों गोसोआव लाखि जुदि गंसे बेडनि बेसेना x बा गंथाम बेडनि बेसेना बेसेबां जागोन 3x 6था x नि बेसेना बेसेबां जागोन 6x 10था बेडनि बेसेना बेसेबां जागोन 10x बेखौ गोसोआव लाखि होमबा जोंहा बेखौ जोङो इकुवेशन नाम्बार 1 बेखौ जों मा होनसै इकुवेशन नाम्बार 2 बे समानथाय 1 आरो बे समानथाय 2 आनो जोंहा दिन्थिनो गोनां मा रोदा सानखान्थि एलजेब्रिकेलि दिन्थिनो गोनां बेनो अके बेखौ जों बिथिं बारहोना लाबाबो जागोन बेखौ बिथिं बारहोनानै बिथिं 0 दोनब्लाबो जागोन नाथाय बाव दोनब्लाबो जागोन जेबो नङा स' बे जोंहा फार्स्ट जोंखौ मा दिन्थिनो थिनदोंमोन जोंनाव मा बिदोंमोन बिसोरो जों बेखौ मोनबाय दानिया मा बिबावदों बिसोरो जिअमेट्रिकेलि दिन्थि होनबावदों माने फुमसुवारियै फोरमाय होनना बुंबावदों बिसोरो मा होनना बुंबावदों फुमसुवारियै फोरमाय होमबा फुमसुवारियै फोरमायनो थाखाय जोङो मा खालामनांगौ जों दाख्लैनि बायदि जेरैहाय जोङो दाख्लै मा दिहुनदोंमोन बिनि उनावहाय समान मावफुंथाय दिहुनदोंमोन ना बेबायदि जोङो बेवहायबो मावफुंथाय दिहुनगोन बिनिफ्राय जोङो मा दिहुनगोन मोननै मा दिहुनगोन सल्युशन्स दिहुनगोन जों माने मावफुंथाय माने x आरो y नि मान दिहुनगोन जोङो बिनि थाखाय जों मा लिरगोन नाव सरि बर'नि लिरगोननि आङो दानिया समानथाय 1 आरो 2 निफ्राय फारियै मोननै
मावफुंथाय दिहुननाय जाबाय। दानिया जों मा खालामबाय समानथाय 1 निफ्रायबो आरो समानथाय 2 निफ्रायबो मोननै मा दिहुनसिनो मावफुंथाय दिहुननाय जाबाय। आरो मावफुंथाया माखौ होनना बुङो बयबो मिथिखायो सोलायस्लुनि मान। बावहाय सोलायस्लुआ सोर x आरो y। बे x आरो y नि मान दिहुननायखौनो जों मा होनना बुंगोन मावफुंथाय दिहुननाय माने सल्युशंस। स' बेखौ इंलिश मिडियामनि थाखाय आं बोरै लिरगोन बुंनो हानि नाउ फ्रम इक्वेशन 1 and 2 we will find two solutions from each equations. Okay, मा लिरगोन जोङो now from equation 1 and 2 we will find two solutions for each equations. Okay, बेखौ लिरबानो जाबाय from equation 1 and 2 we will find two solutions for each equations. Okay, for each equations. So बेनि थाखाय जों मा खालामनांगोन मोननै जोंनो मा नांगोन टेबल नांगोन जोंनो मोननै टेबल नांगोन। मावफुंथाय दिहुननाय लोगो लोगो जोंनो मोनबेसे टेबल नांगोन मोननै टेबल नांगोन। गोसोआव लाखि मोनबेसे टेबल नांगोन मोननै। आरो मोननै टेबलाव जोङो मा दिहुनगोन x आरो y नि। बेखौ जों a b लागोन। बावहाय जों x आरो सोरनि मान दिहुनगोन y नि। बेयाव जों लागोन मोनसेखौ c लागोन मोनसेखौ d लागोन। बावबो जों मानि मान दिहुनगोन x आरो y नि मान दिहुनगोन। So बोरै लिरनांगौ from equation 1 and 2 we will find we have found two solutions for each equations. बेखौ लिरबानो जाबाय। दानिया जोङो समानथाय 1 आरो समानथाय 2 निफ्रायबो x आरो y नि मानखौ बोरै दिहुनगोन नाय। गिबियाव आं समानथाय 1 नि थाखाय नैबे टेबलखौ बाहायगोन। समानथाय 1 आव मा दङ नायलाय 3x plus 6y equal to बेसे दङ 3900 दङ राइट। बेसेबां दङ 3900। गिबियावनो मा खालाम बयनिख्रुइ साबसिन राहायानो जाबाय बयनिख्रुइ साबसिन गोरलै आइडियायानो जाहैबाय मा x खौ 0 लाग्रोनाय। x खौ 0 लायोब्ला सोरनि मानखौ मोनगोन सोरनि भेलुखौ मोनगोन y नि भेलुखौ मोनगोन। होमबा x खौ 0 लायोबा बे मा जागोन 3x आ मा जागोन 0 जासिगोन ना 3x आ मा जासिगोन जोंहा 0 जासिगोन। माल' थागोन 6y equal to 3000 बेसेबां थागोन 900 थागोन। बा जोंनो सोरनि मान नांगौ y नि। होमबा y नि मानखौ दिहुनोब्ला 6 आ सोरखौ डिवाइड खालामहैनाय जाहैगोन 3900 खौ। होमबा 3900 खौ 6 आ डिवाइड खालामबा बेसे जागोन जों नायनि बेसे मोनगोन जोङो 650 मोनगोन ना 600 65 30 66 36 होमबा जोङो y नि भेलुखौ बेसे मोनो 650 मोनो। जेब्ला बिनि मिनिङा माने जादों x खौ 0 लायोब्ला y नि माना बेसेबां जायो 650 जायो। x खौ 0 लायोब्ला y नि भेलुआ 650 जायो बा y खौ 650 लायोब्ला x नि भेलुआ बेसेबां जायो 0 जायो। बे जाबाय फार्स्ट सल्युशन मोनबाय जोङो। दानिया जों सेकेन्ड सल्युशन्सनि थाखाय मा खालामगोन आरोबाव सेकेन्ड सल्युशन्सनि थाखाय जोङो y खौ 0 लानोसैलाय। सोरखौ 0 लानोसैलाय y खौ 0 लालायबाय जोङो। दहाय x खौ 0 लादोंमोन दायो सोरखौ 0 लागोन y खौ 0 लागोन। y खौ 0 लायोबा जोंहा सोर नैबे पार्टआ बे बाहागोआ जोंहा मा जासिगोन गोमोरसिगोन माने 0 जासिगोन गैला बियो। होमबा मा थागोन 3x इक्वेल टु मा थागोन 3900 थागोन। होमबा जों सोरनि भेलु दिहुननांगौ x नि। होमबा x नि भेलु दिहुनोब्ला नोङो 3 जों बेखौ डिवाइड खालामनांगोन। होमब्ला जोङो बेसेबां मोनगोन बियो 1300 मोनगोन। अके होमबा बेखौ बाव लायोब्ला जोंहा बेसे मोनो x नि मानखौ 1300 y नि जायगायाव जों 0 लायोबा समानथाय 1 आव जेब्ला जों y नि भेलुखौ 0 लायो अब्ला x नि भेलुआ जोंहा बेसेबां जायो 1300 जायो। बे जाबाय समानथाय 1 नि। दानिया जों माखौ दिहुनगोन समानथाय 2 नि थाखाय समानथाय 2 निफ्राय नैबेवहाय दिहुनगोन। समानथाय 2 आव मा दङ नाय x plus 3y equal to मा दङ 1300 दङ ना x plus 3y equal to मा दङ 1300 दं। बे समानथाय 2। होमबा आं गिबियावनो x नि भेलुखौ 0 लानोसै। x नि भेलुखौ 0 लाबा मा जागोन नाय 3y equal to 1300 थागोन ना। होमबा मा जागोन बियो 3y equal to 1300। होमबा y equal to बेसे जागोन 1300 बाय मा जागोन 3 जागोन। दानिया 1300 खौ जोंहा 3 आ मा खालामनो हाया ग्रोब डिवाइड खालामनो हाया। आरो जों गोसोआव लाखिनो गोनाङा बेनो जोङो बावहाय y नि मानखौ जोङो मा लानाय नङा
बोखावखोन्दो महराव लानाय नङा फ्रेक्शनाव लानाय नङा जोङो फ्रेक्शन नङिखौ लागोन आरो पॉइंट गोनांखौ जों लाया मानो होनबा जोंहा ग्राफ आखिनायाव एसे दिगदार जायो ओंखायनो जों मा खालामसिगोन जों बेखौ लायालासिनो जों बेलेग लानोसै ओके सपोज आङो x खौ आङो 400 लाबाय जेनेबा नों गोसो बायदि लानो हागोन नों मा लानो हायो नों x नि जायगायाव 1 बो लानो हागोन 2 बो लानो हागोन 3 बो लानो हागोन 4 बो लानो हागोन 5 बो लानो हागोन जिखुनु जाया लानो हागोन नोंनि गोसो जेरैबायदि लायोबा नोंहा सुबिदा जायो बेबायदि लाबानो जाबाय होमबा आं दायो 400 लाबा मा जागोन नाय x नि जायगायाव मा लाबाय आङो बावहाय x नि जायगायाव आं मा लाबाय 400 लाबाय x नि जायगायाव 400 लाबाय होमबा x = मा जागोन 400 होमबा जोङो सोरनि भेलु दिहुननांगौ y नि ओंखायनो y खौल' हारसिं लाखिदो 400 खौ बैथिं बारहोदो होमबा मा जागोन 1 नै बिदि जाबाय नै होमबा जों बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबा बेसेबां जागोन 900 1300 निफ्राय 400 माइनास खालामबा जोङो 900 जागोन होमब्ला y = 900 खौ डिवाइड खालामसिगोन सोर 3 आ होमबा 900 खौ 3 आ डिवाइड खालामबा बेसेबां जागोन 300 बेसेबां जायो 300 होमबा जोङो नायदो y नि मानखौ जोङो x नि मानखौ 400 लाबा y नि माना बेसेबां जायो 300 बेखौ बबेनिफ्राय मोनदों फ्रम इक्वेशन 2 बेबायदिनो जों आरोबाव दानिया सोरनिखौ लानोसैलाय y खौ लानोसैलाय सोरनि मानखौ लानोसैलाय y खौ लानि आच्छा y खौ 0 लानाय नायलाय y खौ 0 लाबा मा जागोन बेथ' गैखाला y आथ' 0 नालाय बे गोमाखासिगोन x ल' थासिगोन होमबा x नि भेलुआ बेसेबां जागोन 1300 नै दहाय x खौ 0 लानायाव जोङो y नि भेलुखौ जों मा मोनदोंमोन y नि भेलुखौ जोङो गथा अनजिमा मोनहैयाखैमोन फ्रेक्शन मोनदों माने बोखावखोन्दो मोनदों दानिया जोङो बोखावखोन्दो मोनाखै डाइरेक्ट मान मोनहैबाय जुदि 0 लानानै डाइरेक्ट मोनहैयोबा लाजागोन नाथाय डाइरेक्ट बेबायदि मान मोनहैयाबा लानाङा गुबुन मान लाबानो हागोन आं बहाय मानो 400 लादों नोंसिनि गोसोआव कुवेश्चन जानो हागौ 400 लायालासिनो आं माबो लानो हागोन 600 बो लानो हागोन बा 700 बो लानो हागोन अके 600 बो लानो हागोन 600 लाबा बोरै जागौमोन x + 3y = 1300 x नि जायगायाव आं 400 लायालासिनो 600 लानाय मा बोरै जागौमोन नाय बोरै जागौमोन होमबा 3y खौल' लाखियोब्ला बिथिं 1300 - 600 जागोन होमबा बेसे जागोन बेलाय बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबा 700 नाथाय 3 आथ' 700 खौ राननो हानाय नङा ना ओंखायनो बहाय आं माखौ लानो हानाय नङा 600 खौ लानो हानाय नङा बहाय आङो बेलेग नाम्बार लानो हागोन हयथ' आं 700 बो लानो हागौ 700 लाबा जाहैगौमोन 700 लायोबा बेसे जाहैगौमोन 600 जाहैगौमोन 3 आ 600 खौ आरामसे राननो हायो बेबायदि 400 लायाबाबो मा लानो हागौमोन 700 लानो हागौमोन जों जायखौ लायोब्ला जोंहा y नि मान मोनहैयो जों बेखौ लानो हागोन स' जों बिनिफ्राय समानथाय 1 आरो समानथाय 2 निफ्राय जों ग्राफ आखिनो थाखाय जोंहा मोननै मावफुंथाय मोनबाय अके बेवहाय आरो होबा साबसिन जागोन आरो बे समानथाय 1 नि आरो बेयो मा समानथाय 2 नि एन्ड अके बे जाबाय समानथाय 1 नि आरो बे मानि समानथाय 2 नि थाखाय होमबा दानिया जों बिनि उनाव मा लिरनांगौ बिनि उनाव जों मा लिरनोसै आच्छा बेवहाय नाय जों बेखौ ओरैबायदि लिरगोन 0,650 बिनि ओंथिया मा होननाय जादों बियो x नि मान बियो सोरनि मान y नि मान गोसोआव लाखि बेबायदि लिरबाबो जोङो मोनसे x नि मान आरो y नि मानखौ जों बेबायदिबो लिरनो हायो अके गोसोआव लाखि बे मा फोरमायो x नि मान बे मा फोरमायो y नि मान b आ बेसेबां x नि माना 1300 y नि माना 0 c आ बेसेबां x नि माना 400 आरो y नि माना 300 आरो d आ बेसेबां d आ x नि माना 1300, मा 0 1300, बिन्दोफोरखौ बियो मा जाबाय मोनसे बिन्दो जाबाय माने पॉइंट जाबाय मानो पॉइंट जाखो जों बेबायदि महराव लिरोबा बेखौ मा होनना बुङो बिन्दो होननानै बुंगोन नाथाय बेबायदि महराव लिरोबा जों बेखौ बिन्दो होननानै बुंनाय नङा बियो मा फोरमायदों दायो x नि मान बियो मानि मान फोरमायदों y नि मान आरो बियो मा फोरमायदों मोनसे a कलाम होनना फोरमायदों माने a नि मोनसे मा जौथं नाथाय जेब्ला जों बेबायदि महराव लिरो अब्ला जों बेखौ मा होनना बुंगोन मोनसे बिन्दो होनना बुंगोन आरो बिन्दो होननायाव जेबो गोरोन्थि गैया पॉइंट होननायाव जेबो मिस्टेक गैया मानो होनबा बियो माखौनो फोरमायदों सेम बियो x नि मान बियो मानि मान y नि मान बियो x नि मान बियो y नि मान सेमखौनो फोरमायदों बिन्दोफोरखौ मायाव फज'नाय जाबाय
बोसावगारियाव फज'नाय जाबाय जों दायो मायाव फज'नोसै थारमाने ग्राफआव फज'नोसै ओके बे आलादा स' बोरै लिरगोन जों बेखौ पइन्ट्स बेखौ लिरदो पइन्ट ओरै लिरबानो जाबाय दा पइन्ट्स बेवहाय ए पइन्टखौ लिरदो बी पइन्टखौ लिरदो सी पइन्टखौ लिरदो आरो डी आर प्लटेड अन दा ग्राफ होबानो जाबाय इंलिश मिडियामनि थाखाय स' दा पइन्ट्स ए नै बिदि लिर बी बिदि लिर सी बिदि लिर डी बिदि लिरदो आर प्लटेड अन दा ग्राफ होबानो जाबाय होमबानो जाहैबाय स' जों बेखौ दायो खोमोरनोसै जोंहा बिनिफ्राय लिरै लिरै एन्सारा बिनिफ्राय बिसिम थांबाय ओके बर' मिडियामनि थाखाय बेखौल' लिरबानो जाबाय इंलिसखौ लिरनाङा इंलिश मिडियामनि थाखाय इंलिसखौ लिरबानो जाबाय आं बेखौ खोमोरनोसै जोंहा दायो ग्राफ आखिनोसिगोन ग्राफ आखिनो थाखाय आं बेखौ एसे जायगा नांगोन ओंखायनो आं बेखौ खोमोरनोसै ओके दानिया नोंस्रा ग्राफ नांगोन बेवहाय ग्राफ नङाब्ला बे प्रब्लेमखौ जोङो सल्भ खालामजोबनो हानाय नङा ग्राफनि जोबोद गोनांथि बेवहाय नाथाय दायो आंनि माबायाव ग्राफ गैया ओंखायनो आं ग्राफ बे बर्डआवनो ग्राफखौ बोरै खालामनांगौ बर्डआवनो खिन्थानानै होनोसै जोंहा बयबो ग्राफखौ बोरै खालामनांगौ मिथिखागौ बोरै बानायनांगोन जों बेनि थाखाय आं बेखौ खोमोरनि मोनसे खोथा बावहाय मोनसे गोसोआव लाखिनो गोनां बिन्दोफोराव माइनास दंना गैया नाय माइनास दंना गैया माइनास गैया होमबा जों माइनास गैयाबा ग्राफखौ जेब्लाबो नैबेबायदि मोनसे साइड लाबाबो जायो मानो होनबा जोंहा मा गैया माइनास गैया माइनास दंबासो जों ओरै गेजेराव लागोन वाइ गुदि हांखो आरो एक्स गुदि हांखो बेखौ मा होनना बुङो एक्स गुदि हांखो बिथिं मा थायो एक्स डेस बेखौ मा होनना बुङो वाइ डेस माने वाइ गुदि हांखो एक्स एक्सिस एन्ड वाइ एक्सिस दानिया जोंहा मोनसे खथायाव बिसि हमबा साबसिन जागोन 100 हमबा साबसिन जागोन आं 100 खरै हमसै 1 हाइस्टआ बेसेबां नांगोन नङा 1300 दं होमबा 13था थानांगोन 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 बिथिंबो आं बिदिखौनो लानोसै 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 11 12 13 होमबा ग्राफआव जोङो मोनसे खथायाव 100 खरै लाबानो जाबाय बिनिफ्राय बिसिम बेसेबां 100 बिनिफ्राय बिसिम बेसे जागोन बिदिब्ला 200 बिनिफ्राय बिसिम 300 बिनिफ्राय बिसिम 400 500 600 700 800 900 1000 1100 1200 and बिथिं बेसेबां 13 बेबायदिनो बेयावबो 100 बिनिफ्राय बिसिम 200 बिनिफ्राय बिसिम 300 बिनिफ्राय बिसिम 400 बिनिफ्राय बिसिम 500 600 700 800 900 1000 1100 1200 and 1300 नाय ग्राफ आखिनायाव जोंहा मोनसे खथायाव दि 100 लाथारनांगौ बेल' नङा जोङो मा खालामनो हागोन मोनसे खथायाव 200 खरैबो लानो हागोन नोङो बा मोनसे खथायाव 300 खरैबो लानो हागोन नोंनि गोसोसो होमबा जों फार्स्ट बिन्दोखौ फज'नि फार्स्ट बिन्दोआ मा 0 आरो 650 एक्सनि माना 0 थिं खारगोन नैबिथिं खारगोन एक्सनि माना जेब्लाबो आरो वाइनि माना माथिं खारगोन नैबिथिं खारगोन जेब्लाबो गोसोआव लाखि दाजाबबा दै एक्सनि माना पजिटिभा बिथिं एक्स बिथिं खारगोन वाइनि माना पजिटिभा बिथिं खारगोन माइनासनि खोथायाव एसे आलादा जागोन होमबा एक्सनि भेलुआ 0 बे खारला बेयावनो थाबाय वाइनि भेलुआ बेसेबां 650 आं बुंखादों बे सेकेन्डनिया मानि भेलु जायो वाइनि मान जायो होमबा 650 जागोन 1 2 3 4 5 6 बिसिम मा जोंहा 600 नाथाय 650 नो होमबा 650 मा जागोन 700 आरो 600 नि गेजेरना माने नैबे जागोन बे जागोन होमबा एक्सनियाथ' बिथिं खारासै बावनो थाबाय होमबा बे बिन्दोआनो मा बिन्दो ए बिन्दो बे मा बिन्दो ए बिन्दो दानिया बि बिन्दोखौ नायगोन जों बि बिन्दोआव नाय एक्सनि माना बेसेबां 1300 होमबा बिथिं थाङै नैबाव थाफैगोन बेयो वाइनि मानखौ नायदो 0 वाइनि माना 0 बेयावनो थाबाय इथिं दावखोला बियो होमबा बे बिन्दोखौनो जों मा लासिगोन बि लासिगोन बे जाबाय मा बिन्दो बि बिन्दो नेक्स्ट बिन्दो सियाव एक्सनि माना बेसेबां 400 होमबा बिसिम खारसिगोन बियो बबेसिम नै बिसिम खारसिगोन नै
400 सिम खारबाय बेनिफ्राय y निया बबेसिम खारसिगोन 300 सिम खारबाय होमबा मोननैथिंबो खारदों बिथिंबो खारदों बिथिंबो खारदों बिदिब्ला बिनिबो सिदा जानांगोन बिनिबो सिदा जानांगोन नैसिम खारनायनि बिसिम खारनायनि सिदा पइन्टआ नैबे बे बिन्दोआ जाबाय जोंहा मा C बिन्दो दानिया जोंहा सोर दंबावो D D'आथ' नै B जोंनो एखे ओंखायनो बेनो मा बिन्दोबो D बिन्दोबो होमबा बे जाबाय B बो आरो D बो B आ बेसेबांमोन 1300,0 D आबो 1300,0 C आ बेसेमोन C आ जोंहा बेसेबां 400,300 A आ बेसेबांमोन 0,650 दानिया जों बेखौ जेब्लाबो गोसोआव लाखि A जों B जों जइन खालामनांगौ जों बेखौ एसे इथिं लिरनांसिगोन A जों B जों मा खालामगोन जोङो जइन खालामगोन A जों B जों जइन खालामगोन जोङो गोसोआव लाखि दै A जों B जों जइन खालामबा जोंहा मोननाया समानथाय 1 जागोन बियो मानि आखिनो गोनां ग्राफ बियो हांखोआरि बियो मानि आखिनो गोनां लिनियार लाइन बियो मोनसे हांखो आखिनो गोनां हांखो बियो सोरनि समानथाय 1 नि समानथाय 1 आव मा मोनदोंमोन बेखौ नैबाव लिरना होबानो जाबाय समानथाय 1 आव जों मोनदोंमोन 3x + 6y = मा मोनदोंमोन 3900 बे जाबाय समानथाय 1 नि आखिनो गोनां हांखोआरि दानिया जोंहा बे मामोन जोंहा C 400,300 होमबा जों C जोंसो जों बेनो D आबो बेयावनो C जों D जों जेब्लाबो मा खालामगोन जोङो जइन खालामगोन C जों D जों जइन खालामगोन होमबा बे जाबाय CD बेवहाय दंमोन जोंहा x प्लास समानथाय 2 बियो समानथाय 2 बेवहाय बे जाबाय समानथाय 2 नि आखिनो गोनां ग्राफ बियो जाबाय समानथाय 1 नि आखिनो गोनां ग्राफ बास बिसिम खालामबानो जाबाय जोंहा एन्सारा जोबहैबाय जोंखौ फुमसुआरि दिन्थि होन्दोंमोन माने ग्राफिकेलि दिन्थिनो गोनाङा जोंहा बेखिनियानो आरो बोरै खालामनांगौ आं बुंखाबाय A जों B जों मा खालामगोन जइन खालामगोन मानो होनबा A जों B जों समानथाय 1 नि आरो C जों D जों मानि समानथाय 2 नि ओंखायनो जों बिसोर मोननैजों जइन खालामगोन आरो बे जइन खालामनानै मोननाय हांखोआ दायो मा जादों मोनसे बिन्दोआव दानस'लायलायदों बे बिन्दोआ मा D बा मा बिन्दो B बिन्दो जोंखौ जास्ट बिसिमल' सोंदों ओंखायनो जोंहा एन्सारा बेयावनो जोब्बाय स' गाइस बे भिडिअखौ नायनानै नोंसोर माबायदि मोनदों अन्नानै जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालामना हो आरो आंनि बे चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनाव अलखौ थुनानै हो जाहाथे बेबायदि भिडिअ आं जेब्ला आपल'ड खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना नुनो हायो नायनानै लानो हायो स' जोबोद साबायखर आंजों बेखिनि समखौ होनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन गोजोन्थों